खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअ लाबोलायबाय आरोखि ना माने हाबानि भिडिअ माने पार्किजुलिनिफ्राय लाबोदों आरोखि दै बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय लाबोनाय हिन्जाव गोदान बे जायगायाव हाबा जाफैदों आरोखि पार्किजुलिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय दा आङो नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांनो दे नोंथांमोना नायलांबाय था नैबे न'आवनो नै बेलाय बे न'आवनो जादों जाहैबाय न'आ नुहुरखाबाय लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं होमबा जोङो नायलांसै भिडिअखौ दै नै बिस्रा नै माने आलासि बेंग्रा बिसोरो आलासि बबेनिफ्राय फैदों बेखौ रिसिभ खालामनो थाखाय थिनहरो आरोखि बिसोर बाव थानानै ओमफ्राय जोङो माखासे भिडिअखौ नायलांबावनि आं दहायनो बुंखाबाय लोगोफोर माने पार्किजुलिनिफ्राय हिन्जाव गोदान लाबोनाय आरोखि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय नैबेजों थांनि नै बेलायनि हाबाया नैबेलाय ओमफ्राय गिर्जाया जाहैबाय बै गिर्जा ओमफ्राय नैबेजों हाबगोन नै हाबाया बेनो आं सिङाव हाबनानै देखायलांनि नोंथांमोननो नायलांबानो जाबाय आं देखायलांगासिनो दङ नैबेलाय हाबा जायगाया बेनो जाहैबाय ओमफ्राय ओंखाम जाग्रा जायगाया नै ओंखाम दे जादो दे जादो ओंखाम जागासिनो दं दे मा ओंख्रिलै अमा गुन्दै थायो नै नानि मोनहा जाखांबाय दा जाखांबाय बिस्रा मालाय माखासे जागासिनो दंबायो आरोखि ओमफ्राय जोङो देखायलांबावनि नै बेदर अमा बेदरनि ओमफ्राय हरै जिरायगासिनो दङ माखासे ओमफ्राय आखाइ सुग्रा जायगा नै जोंहा आखाइ सुग्राया बावनो दे ओमफ्राय ओंखाम संग्राया जाहैबाय मा जादोंब्रा थांहोनादों दे नै ओरैहाय जोंहा नै हाबा जाग्राफोर गासिबो हाबा जाग्रा औ नै बेदर रानदों हाबानि पार्किजुलिनिफ्राय नै ओंख्रिया बेवहायनो संनाय खावनाय जादों आरोखि ना ओमफ्राय जों देखायलांनि नै बेखौ नायदो नै जागासिनो दङ दा बुंदो दे बुंदो हिन्जाव गोदाना बबेनिफ्राय लाबोनाय होनदों हिन्जाव गोदाना बबेनिफ्राय लाबोनाय भुटान रायजो सेरनि पार्किजुलि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय माबा नलबारि नलबारि तामुलपुर जाहैबाय तामुलपुर आच्छा दे तामुलपुर औ ओमफ्राय बेदर दा आं थारमाने ओंखाम गोथां नोंखाय आच्छा ओंखाम गोथां ओंखामा गोथां नोंखा रुनाय औ रुनायासो गोथावसिन जायोना जानो रुनाया गोथाव माने बिराद मोजां डाइजेस्ट जायो ओमफ्राय बेमार आजारनिफ्राय बिराद रैखा मोनो औ रुनायखौसो जानांगौ हिसाबाव ना रुनायखौ जानांगौ औ दे होमबा नैबे लामाजों थांनानै हिन्जाव गोदान नायनोसै जोंहा माथो दामनाया स्रि जाखो बोरै जाखो जिरायदों जिरायथ'दों एसे माबा जादों ना मेंदों दे नैबेजों बोरो हिन्जाव गोदान हौवा गोदाना नैबेसो जादों नै एसे माबा जागासिनो दं आरोखि ना हिन्जाव गोदाना बैनो बाजै माबोरै खबरा हाबा बेसेबां जादों मोजां जोबदा दे मा हाबायावलाय हारा मोनखानांगोन ना नङाबा हाबायानो जाया दे आयु लाजिबायो लाजिनानै बोरै जानांगौ लाजिनानै बिजामादैफोरखौ बोरै मोननांगौ ना लाजिनानै बोरै मोननांगौ बिजामादैखौ
नोंना बुरै गोदाना बबेनि होनदों फारखिजुलि हौवा गोदाननि बिदालै बेयो फारखिजुलि ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ बाक्सा डिस्ट्रिक्ट फारखिजुलिनिफ्राय ना मा नाम बेवाया नोंना आरथि नार्जारि आदसा गुड मोजांलै खोन्थाखाबाय बेनो रायजोफोर माने हौवा गोदाननि बिदाया बेनो आरोखि ना दा हिन्जाव गोदाननि नामखौबो नोंथांमोननो खोन्थाखाबाय ओमफ्राय गामिया बबेनिफ्राय फैदों बेखौबो खोन्थाखाबाय नै हाबा जाग्राफ्रा दासो माखासे जाखांबाय माखासे फैगासिनो दङ दे जाद्लादो जाखांबाय हाबानि ओंखाम जाखांबाय माथो ओंख्रि मा ओंख्रि आलु लाब्रा कबि अमा बेदर दाउ लकेल ब्रयलार हिन्जाव गोदाना मोजां दा मोजां बहुत मोजां औ फारखिजुलिनि होनदों नामा फारखिजुलिनि दे मालाय नै बिस्राबो माथो बोरैथो लाखुमाखो बिलाय हाब बिजामादैखौ बोरै मोननांगौलै बिदि लाजिनानै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नायलांसै हाने हिन्जाव गोदाना मोजांखा दा दे हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नायनो दै नैबेलायनो हिन्जाव गोदानखौ नायनानै लादो दे बेलायनो हिन्जाव गोदान बेनो आरोखि ना